खुलुमबाय गिबियावनो बडलेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, दारगुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि आफादगिरि, दारगुसि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि, समाज सिबियारि लिरगिरि नीलकमल बसुमतारीआ बे बुहुमाव गैलिया। मैया बुधबारनि हराव 10 रिंगायाव गुवाहाटीनि GNRC देहा फाहामसालियाव नीलकमल बसुमतारीआ जोबथा हां हगारो। दिनै बिथांनि जोबथा बिदायनि समाव दुखुथिया नखराव बाहागो लाफैयो UPPLनि आफादगिरि थामहिनबा 29 नं गयबारि बियाबनि UPPLनि बिजाथि प्रमद बर', 29 नं गयबारि बियाबनि BPF दोलोनि बिजाथि सन्दै बसुमतारी, बारग' MCLA मदन मोहन मुसाहारिमोना। नीलकमल बसुमतारीआ गोबाव सम तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन। दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनिबो गायसनगिरि आफादगिरिमोन। बिथाङा समाज सिबियारिजों लोगोसे लिरगिरिमोन। बिथाङा थुनलाइ सिबिनो मोजां मोनग्रामोन आरो सासे मोजां फोरोंगिरिमोन। बिथाङा रुंसारि जालांनायाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, गुबुन गुबुन समाजारि आफाद आरो गुबुन गुबुन हानजा दोलोफोरा बिथांनि रुंसारि जालांनायाव दुखु मोननायखौ फोरमायदों। दारकुसि ओनसोलावबो बिथांनि रुंसारि जालांनायाव बयबो दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बयबो दुखु मोनदों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरिफोर, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारि, दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोर, दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबथा बिदाय बुब्लियाव नुजाथिफैनानै बिथांनो मान बावो। नीलकमल बसुमतारीआ दारकुसि केकेरुसि गामियाव जोनोम मोन्दोंमोन आरो आथिखालाव बिथांनि नखरा दारकुसि पतालिकुसियाव थाफैयो। बिथांनि रुंसारि जालांनायाव तामुलपुर दारकुसि ओनसोलाव सासे मोजां फोरोंगिरि, सासे समाज सिबियारि, सासे लिरगिरि खोमानानै लानांबाय होननानै रायजो राजाफ्रा बुंदों। दुखुथिया नखरनिसिम बडलेण्ड निउज 24 नि नखरनि जानानै दुखु मोननायखौ फोरमायहरनायजों लोगोसे जिउमानिसिम मान बावहरो। रादाबखौ दैथायहरदोंमोन दारकुसिनिफ्राय सानसुमा बर'आ। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना बडलेण्ड निउज 24 खौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव।